टारगेटआ आगोलनिफ्रायनो दंखायोमोन। साननै सानथाम आगोल जों थांदोंमोन बे एरियायाव एसे रेड मारिनो, होमबा सब माने बुस्थुफोरखौ बोखांना दोनजोबदोंमोन बिसोरो। बे समावनो बिसोरखौ फोरमायना फैदोंमोन जोङो जे डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे गाइडलाइन दङ, नोंथांमोना जुदि खामानि मावो मावोबा डिपार्टमेन्टनि थ्रुयै माव, लाइसेन्स ला, लाइसेन्सनि लानाय उनाव बेफोर खामानिखौ माव। बिसोरो जेबो हेरियाखै। ओमफ्राय दिनै सानजौफुआव जों खोनानो मोनबाय दे गोदानै माने आरोबाव गंसे इयाव बहायफिनदों। बेखौ खोनानाय लोगो लोगो जोङो जोंनि स्टाफखौ बुथुमनानै थांबाय हारिजरा गामियाव। बे गामियाव थांनानै नुहैबाय जोङो जे बुस्थुखौ दं, फिटिं खालाममारदों बियो। खिन्थु जों थांनाय लोगो लोगो बिसोर खारदों, मालिकफोरा खारनायाव जोङो बुस्थुखौ बोखांना लाबोबाय। बे बेन्स मिल होनो बेखौ, एसे बेन्स मिलनि गेजेरावबो साइजआव एसे गेदेर बियो, 30 इन्सिनि जागोन बे बुस्थुआ। जिखि जाया जों बेखौ बोखांना लाबोबाय, डिपार्टमेन्ट सिज खालामबाय। दा सिज खालाम दा अफिसाव लांबाय बुस्थुखौ। आरोबाव बेसेबांसोनि जिहेथु बोखांनाय? दंफाङा एक्सुवेलि बारा बोखां जायाखै। दंफाङा गामिनि दंफां बांसिन दं इयाव। गामिनि आम जाम कथालिफोरथ' हेरि जायो, माने पारमिसन थाखायो। ओइ गामारि ओमफ्राय सेगुन एसे दंमोन, बेखौ जों बोखांना लाबोबाय। ओमफ्राय मिलखौ कमप्लिटलि बोखांना लाबोबाय। बेसेबांसो रोजानि बोखांनाय जादों? बेखौ दा एसेसमेन्ट खालामनाया भुल जागोन, जों दाबो बुस्थुखौ मेजारमेन्ट खालामथ'वाखै, बेनि उनावसो बुंनो हागोन। जिहेथु गरेस्वर ओनसोलाव बा तामुलपुर ओनसोलाव गोबां जिहेथु आयेन बेरेखा जिहेथु दङ मिल, बेनि सायाव मा बुंनो? बेखौनो खावलायो आं, डिपार्टमेन्टआथ' ना खालामाखै, डिपार्टमेन्टआ पारमिसन ला, बेनिफ्राय लाइसेन्स ला, रेभिनिउ हो, बेनि उनाव खामानिखौ माव, बेखौसो होनदों। बे नों खामानिखौ मावनाङा होनाखै। नोंसोर मोनगोन, नोंसोरो डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालाम लाइसेन्सनि थाखाय, लाइसेन्स ला, लानानै रेभिनिउ हो, रेभिनिउ होनानै आइनाव जि मोनो बेजों खामानिखौ माव, बेखौसो डिपार्टमेन्टआ नागिरदों। मानोना जोंहा बहुद लसखान जाबाय दं, बे माने सिरि सिरि मावनायखाय बे रेभिनिउआ लस जाबाय दं। बे रेभिनिउखौ बोखांनो थाखायसो बे खामानिखौ लानाय जादों। सारा जिहेथु आसाम आरो आसामजों लोगोसे बिटिसिआवबो जिहेथु आयेन बेरेखा जिहेथु दंफां मिल हाग्रानि सायाव जिहेथु गोख्रों जागासिनो, बेनि सायाव बेखौ मा बुंनो, माने मोजांखौनो मोनदों। मानोना दा सापर्टखौ जों मोजाङै मोनदों डिपार्टमेन्टनिफ्रायबो, जा माने गोख्रों हेरिखौ लादों। बेयावनो मोनसे आं फोरमायनो नागिरो जोंनि डिपार्टमेन्टखौबो, मानोना बे खामानिखौ जेरै टटेलि बन्द' खालामनो नागिरो, बेखौ एक्सुवेलि जि बुस्थुजों दा बाहायो मेचिनखौ, बेनिफ्राय पाम्प मेचिन, बेनिफ्राय बे स' मेचिन, बेफोरखौ एक्सुवेलि बाइन्दिं थानांगौ। मानोना बेफोरो जाय मेनो थांनानै बाजारनिफ्राय बोखांना लाबोनानै खामानिखौ मावबाय दं, बेखौ एक्सुवेलि प्रखासना नायनांगौ जे मिल गंसे बायनो गोनांबा बेखौ प्रपार पारमिसन गैयालासिनो जाहाथे मोना, बे आयेनखौ बानायनांगौ। नङाबा बे बिदिनो जाबाय थागोन। जेराव मेरावनो मोनो मेचिननि करटफोरखौ, गेलामाल दखानावबो करट फानो दानिया, बेफोरखौ बन्द' जानांगौ। मानोना बेफोरो मोनसे हाथियारसो। दा जों बन्दुकनि हाथियार गंसे बायनो गोनां बेसे फरमेलिटि दं, बे फरमेलिटि बन्दुका लाइसेन्स दंना गैया, रिनिउ दंना गैया, बेफोरखौ नायनायनि उनावसो नों एमुनेसनखौ मोनो। खिन्थु जोंनि बे बिराद गाज्रि जाना दं, माने मेचिनफोरखौ ओरैनो मोनो, बाजाराव थांबानो बायनानै मोनो, बे बुस्थुआ बन्द' जानांगौ।